गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो दिनैनि बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननाय अननायखौ आं जासिहरबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेमारिनिफ्राय सोखाजानाय। बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि गथ'नि थाखाय डाक्टार अजा हमब्लाबो बेरामखौ सोखाजानायखौ मोननो हायैखाय डक्टरनाव नायब्लाबो डक्टराबो बेमार गैया होननानै बुङोनो। दा बेबायदिनो बिथांमोनहा जोंनि केपिसि मिनिस्ट्रि इउटुब चेनेलखौ नायनानै बेयावनो कन्टेक्ट नाम्बार लानानै खासिक'त्रा प्रेस सेन्टाराव लानानै फैयो। दा बेबायदिनो बिथांमोना आर'ज खालामनाय आरो उदै बासिनायनि गेजेरजों खासिक'त्रा प्रेस सेन्टाराव इसोरनिफ्राय गेदेर सोखाजानायखौ मोनो। दानिया फैदो बिथांमोननि जे टेस्टिमनि बेखौ नोंथांमोनहा नायलांदो। नोंसोरो बबेनिमोनथाय? जोङो बाक्सानि। बाक्सा डिस्ट्रिक्ट ना? गामिया मा गामि? बारांगाबारि। बारांगाया बबेथिं? मानास खाथि? मानास। मानास खाथि। आदसा नोंसोरो मा जायामोन? जोंहा बाबुआ बेमार जादोंमोन ना मास मोननै ओमफ्राय बेमार जानानै बिदिनो डाक्टरनावबो लांबाय। डाक्टरा होनबाय स्केनबो खालायदों आरो स्केनावबो एख' मोनाखै। ओमफ्राय डाक्टरा मोनसे डाक्टरनाव लांनायाव 6 मास मुलि जानांगोन होनदोंमोन आरो। ओमफ्राय दा बेखौ जों जायाखिसै मानियाखिसै। जेबो गैया होनदोंना? जेबो गैया होनदों आरो। ओमफ्राय माबायदि जायोमोन बाबुनि बेमारा? बाबुआ बिदिनो आधा घन्टा बायदि जायोमोन आरो। मासावनो खननै जाखादों बेयो। एख' थर मोना आरो खोन्थानोबो रोङा। खिन्थानो रोङा ना? थै हाबनाय बायदि जायो? थै हाबनाय बायदि जायो। थै हाबनाया बेसे गोबाव थायो? आधा घन्टा थायो। आधा घन्टा? ओमफ्राय डक्टरनाव नायबाय? डक्टरनाव नायबाय। बेमारथ' जेबो मोनाखै? जेबो मोनाखै। ओमफ्राय बाहाय बोरै सफैखो नोंसोर? जोङो मबाइलाव नुनानै बिदिनो बेमार आरि सोखानाय नुबायना बुहुद। ओमफ्राय बेयाव जोङो फैदो आरो फन नाम्बार लानानै। ओमफ्राय दा नोंसोरो बाहाय फास्टिंथ' थाबायना? फास्टिं थाबाय 14 दिन। ओमफ्राय दा माब्रै दं बाबुआ? दा बाबुआ इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो। जेबो जायाखैना? जेबो जायाखै। हामबायना? हामबाय आरो। नोंसोरनि बिनायजों आंनि बिनायजों इसोरा सोखाबाय। इसोरा सोखाबाय। दे हामबायसै।